सानदुंआ दिनै मा इसेबां ब्रां ब्रां दुंथारदोंब्रा बेसे गोजौ किल'मिटारसो दंब्रा बेलाय दारमासिनि बेखौ मोनहानायमोनब्ला बिनि सल्थाखौनो फुसुंनानै होथारगौमोनलै आङो नुवाथाय बावदोंसो दिनै अमाबैसा बेखायनो साना अखाबाराव नांनो मोनैनि जोंनि फारसे ज' दुंहोदों आच्छा नैबे फान्था मेलेमजिबिया बारा सालु सालु गैया बे आं मेजेरनाय आगै सनायखौनो गोसोखांनानै मेथाइ रोजाबनानै सान्दुंखौ गासिबो गावस्रा होजोबनानै नैबे बिखायाव एयार कन्डिसन बायदि गुसु साप्लाय होनां एयार कन्डिसन बायदि नै होथारसैबो मानसिया नै आगै सनाय बार' बोथिया गुमा बिरनाय बायदि बिरबोदोलाय आगै गोसोखौ आंनि सुग्लाय होफैदोलाय पें बेले बेले पें बेले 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 ब्र पें बेले बेले पें बेले बेले सेले बेले बेले ब्र नोंजों आंजों जुलि मोनबोला नोमा नोमफानो लेवार जाहोगोन बेलाव जाहोगोन गानलेर जाहोगोन खानस्रि जाहोगोन नै आगै सना ओइ दाखार नोंहा नोंनि नोंखौ खुलबा मा मोनगोन जोबोद मोजां मोनगोन जोबोद मोजां मोनगोन नोंबो बे न'आव उन्दैनिफ्राय थाबोदों आंबो बे न'आव उन्दैनिफ्राय थाबोदों नों बायदि फान्थि जुगुमनायखौ नैबे फान्थाया एसेबो गिया मालाय 100% इन्टारेस्ट लाफुनायखौ मा खालामदो आदा माखौ 100% इन्टारेस्ट बुङोलाय नै हामसिम मोनबाय नै जानोसिम नै बिखासिम नै गोदनासिम मोनबाय आबाब मा सिगोदै गारां नोंनि गाराङा दाउ खौनि गारां बायदि आदा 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 ओइ दाखोर दाखोर हाबाव थांदोंब्लाय नै ओइ दाखोर दाखोर हाब फुंसेमानि माइसा दांनाया माथो बेलाव हाथारखो नोंलाय माबालै आयं बे मोसौ दामब्रि जोख्लिया दुरुं बस'ना फैनानै उफुद्रुक खालामफैदों 100% गोरोन्थि दं बे मोसौ दामब्रिनाव है जाम्बा मोसौ दामब्रियाखि गोरोन्थिखौ बुजिबायो थाङायं बे माइब्रामोननाव नोमायाव दंहैयो आंखौ लेंहरदों होन दे अ आयंजोखौ जागोन आयंजोला अ मा माइ होनदोंलाय आयं माइब्रामोननाव बे माइब्रामोननाव होनना बुंदां अ सौरायनि थाब जाग्रा